इयुनावबो जाहाथे आरोबाव गोसो होनानै जाहाथे आरोबाव आवगायबावनो हायो आरो जोंनि गामिनि मुं खामायनो हायो, बेखौनो जों आसा फारिनानै रायजोनि गागि आफादनि जानानै नोंथांमोननो जोङो आरनायजों बरायनो नागिरबाय। बेनिखायनो नोंथांमोना उनावबो जाहाथे लिरनाय, फरायनाय, जायखिजाया बादायारि आनजादाव मोजां मोजां गोसो होनानै जाहाथे आरोबाव आवगायबावनो नाजा सोना होनो थाखाय आं खावलायबाय। आखाइ हमना हो, रायजोफोर, आखाइ हमना हो। जय जाथों। बिमा सरस्वती अननायाव बयबो आरोबाव उथ्रिसारनो हाबावथों। आरो गसंनानै थाबाव। नैथियाव दाना गागि आफादनिफ्राय जों कलम आरो बहि बावनो नागिरदों। सासे सानै।